गायदेया खावलि नुजाफैलायबाय। गायदेया थैयागौलागि बिदिनो खावलि नुजाबाय थागोन। मानो होनबा गोबां मानसियानो आंखौ सापर्ट खालामो आरो आंनि साइड जायो आरोना। 99%आनो आंनि साइड जायो। ओमफ्राय 1%आ जाया आरोना लोगोफोर। जेबो नङा, नो प्रब्लेम, बिदियालाय थाखायो। लोगोफोर आं मैयाबो भिडिअखौ हगारनो नागिरदोंमोन, नाथाय जोंहा आलासि फैना होननानै आं सोलाबासै आरोना। ओमफ्राय सासे मानसिया बुंहरबावदों आरोना, बिथांनि मुङानो जाबाय अष्टमि दैमारि। राइट सबिता, मोजां स्ट'रि बानायनो रोङा बे, फाल्तुसो बानायो। गाज्रियाल' देरहायो, मोजाङा जेनो। नोंथां अष्टमि दैमारि, नोंथाङा खाना खोमा, बिनिखायनो गाज्रिखौल' देरहानाय नुयो। मा लोगोफोर, नोंथांमोना मा गाज्रिखौल' देरहाबोनाय नुदों नामा? मोजांफोरासो माथो बांसिन देरहाबोदों। बे अष्टमि दैमारिया बियो फुरा खानामार आंनिबा। आंलाय मालाथ' गाज्रिफोरखौल' देरहानाय होखोब्रा, मोजांफोरासो माथो देरहाबोबाय दङ। दा आरो मायबा नङा मायबा मोनसे स्ट'रिखौथ' बानायखानांगोन हा, नङाबालाय बोरै स्ट'रि जानो दे। जानो हागौ नोंथां अष्टमि दैमारि, नोंथाङा खिजानि गाज्रिफोरनिसो साइड खोमा, बिनिखायनो गाज्रिफोरखौल' देरहानाय नुबोदों। आरो नङाबा नोंथाङा खानि खोमा, बिनिखायनो मोजांफोरखौ देरहाबोनाय नुवाखै, खालि गाज्रिफोरखौल' देरहानाय नुबोदों। दे बेसेथ' बखिबाय थाबावनो लोगोफोर, भिडिअखौ दानिया नायदो, मोजां मोनदोंबालाय लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो सोरबा सोरबि इंलिस रोङा मायबा रोङा होननानै लाजि फोनांबावदों र'। दे लाजि फोनांबाय था, इंलिस हिन्दी जेबो रोंखाया आं। रोङाबाबो बानायबाय थागोन आं। जेब्लासिम 0 भिउस जाया अब्लासिम आङो भिडिअखौनो बानायबाय थागोन आं। जेब्ला 0 भिउस जागोन अब्लासो भिडिअखौ बानायनो गारगोन आरोना आङो। होमबाने आं माने सानसिगोन आरोना, आंनि भिडिअखौ रावबो मोजां मोनला, रावबो सैला सुखुला, बेनिखायनो नायला, 0 भिउस होननानै आं साननानै होमब्ला भिडिअखौनो बानायला आरो। माने थैयाबा आरोना, थैयागौलागि बानायबाय थागोन। आरो मानसिनि जिउ नालाय, फद मालाबा थैफ्लांनोबो हानाय। भिउस जाबाय थाबाबो, होमबानाथ' बानायनो हाखाला। आरो थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोनादि आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामखायो, ओरैबायदि अनखायो, आयौ 100%आ फुरा 99%आ आंखौ सापर्ट खालामो आरोना। थेंक इउ स' माच 99%, थेंक इउ स' माच। बिजुलि नोङो? वाह टिल्लु बाय, नोङो हाबा खालामबायानो? वाह। औ, नोंहालाय मा जादों? जेबो जायाखै जानायालाय। कंग्रेचुलेसन। दोन बिजुलि, नों बायदि मानसिया जेबो कंग्रेचुलेसन जासिनाङा। आंनिख्रुइ नोंसो बांसिन गाज्रिसिन मोनथिबाय। हिनजाव थाखानायनि उनावबो नोङो गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों, हा? खोनासं बिजुलि, नोंजों टिल्लुजों गारलायखाबायमोन, बिनिखायसो टिल्लुआ आंखौ हाबा खालामदों। टिल्लुखौ नोङो मोजां सानदों नामा? नों जुदि टिल्लुखौ मोजां साननो लादोंबा बिराद गोरोन्थि जागोन नोंनिया बिनानाव। बे टिल्लुआ ना गोदान हिनजाव गोसथोग्रासो। जेब्ला बियो बै लैथोस्रि होननायखौ गोसथोदोंमोन, लैथोस्रि होननायासो बिनि गार्लफ्रेन्डमोन। ओमफ्राय बेखौ नागारनानै आंखौ लानायालाय, ओमफ्राय दा आंखौ नागारनानै नोंखौ लालायबाय। नोंखौ नागारनाबा आरो सोरखौ लाबावगोन बेखौ इसोरासो मिथिसिगौ आरो। बिजुलि, दानो नोंखौ सोबबागासिनो सोबाना होगोन मिथिबाय। नों जुदि मोजां मोनबासो आं नोंजों मोजाङै संसारखौ जालांगौमोन। नाथाय नों ओरैबायदि गाज्रि, ओरैबायदि माने बुंनो नाङा, आरो सिखावबावसो, सना सिखाव। आं सना सिखाव? आं सिखाव नङा, आंलाय माला सना खावफेरनाय? सोरनि सना? गावगायना गोसोआनो गाज्रिखा, सासेजों अहाया। साब्रै साबा नांगौ बेखौ बुं। बिजुलि, दानो थां सोबाना होगोन मिथिबाय। टिल्लु, बेनिफ्रायथ' बेफोरबायदि हिनजावफोरजों खुगा नांना लाब गैया थौ। खोनासं बिजुलि, एबारनिफ्राय जुदि नोंखौ मालाबा लोगो मोना, खिन्थु नागारनायाव गैया। आरो मालाबा लोगो मोनफ्लांबाबो आंजों जेबो खुगा नांनाङा मिथिबाय, नङाबा खिन्थु मुझसे बुरा कोई नहीं होगा। थौ ना टिल्लु, थौ। खोनासं हिनजाव, नोङो मा सानदों? बे टिल्लुनि गोसोखौ मोजां सानदों नामा? नों नायबाय थानाय, नोंखौ बोसोरसे नङियावनो नोंखौबो गारगोन बियो। गुन्दासो बियो, गुन्दा। प्लिज बिजुलि, अननानै आंनि फिसायखौ बेफोरबायदि बुंनाङा। टिल्लुआ बेफोरबायदि नङा, आं मिथिगौ। आरो नोङो जोंफोरनि गेजेराव मालाबाबो दाहाब, मिथिबाय? अके, आंना हौवाफोरनि आंखाल गैखाया, मिथिबाय? नों मा सानदों जेनेबा आं टिल्लुखौ नोंनिफ्राय सेनानै लागोन? आंनोलाय मानो नांगौ बेफोरबायदि हौवा? तुम्हारा पति तुम्हें मुबारक हो। नाथाय 100% गेरेन्टि, बोसोरसे बा बोसोरनैल' थागोन नोंजों मोजाङै, बेनि उनाव आरो गुबुन लाइन लाबावगोन बियो। नों नायबाय था। आंहा आंनि हौवानि फारसे फोथायनाय दङ, मिथिबाय? नों गाज्रिखायसो टिल्लुआ नोंखौ गारदोंमोन, मिथिबाय? नाथाय आं नों बायदि सिखाव गोसो गेसाव नङा। ओइ बिजुलि, बाल नों मा खावदोंमोनलै हा? आरो नों सिखाव ना मायो? आयौ बाला उर्मिला, नोंबो आंखौसो सिखाव होनना सानबाय आरो?
नङा सानाखै माने मानोथ' सिखाव सिखाव होनना बुंबाय थादों बिसोर सानैबो हौवा हिनजाव नों मालाबाफोर मायबा खावदोंमोन नामा थै माबा उर्मिला सिखाव बिसोरसो मिथिबाय मानो आंखौ सिखाव होनना बुंदों मिथिगौ ना सानसेखालि ना बिसोरनि बिब' सानैबो फैदोंमोन बै टिलुआ दानि लोगो मोननाया आंनि एक्स हौवाया बियो फैसा 10,000 दिहुनना दोनदोंमोन थारमाने टेबोलावनो ओमफ्राय बिसोरनि बिब' सानैया खावनानै रानना लादोंलै ओमफ्राय बिसोरनि बिब'फोरा आंखौसो दाय हमदों ओमफ्राय बिफंनो आंखौ खावदों होननासो बिसोर लागायना होदों मिथिगौ ना ओमफ्राय बिफंआ बिसोरनि बाथ्राखौ लानानै आंखौ होखारहरबाय आरो बिदिसो होमबा सिखावा बिसोरनि बिब'मोनासो आरोना ओमफ्राय नोंखौ बिदिनो होखारहरबाय आरोना जेबो दाय गैयालासिनो आंसो मिथिगौ उर्मिला आंनि जिउआव बेसेदि दुखु दङ बिजितखौ मोननायनिफ्रायसो दा आङो टेनसनफोरखौ एसे बावदों मिथिबाय नङाबा जि टेनसनमोन बिब'फोरनि थाखायनो आंखौ होखारहरबाय आरो आंहा जेबो दायानो गैयालै दाय गैयावनो आंखौ बोरै होखारहरदों नुदोंना माबायदि हौवा बेफोरबायदि मानसिया मोजां संसार मोनजायाथ' नों नायबाय थानाय बिसोरनि संसारा मोजां जानाय नङा गारलायगोन बिसोरो सानसे नङा सानसे गारगोन हायस बोसोरसे बोसोरनै जोरगोन बिसोरनि रिश्ताया बेनि उनाव नाय नों खोनाखागोन आयै आंनो दिनै मा बायना होगोन नोंनो स्कुल बेगबो बायनांगोन ओमफ्राय गस्ला गांसे बायनांगोन फ्रक नांगौ ना आयै नांगौथ' र' थौ थांसै आइखौ माथो होनांनि आयै जोंफोर थांसै बे नोंसो आइया खोनागोनानो ना एनि टाइम रायज्लायबायानो थायो सबाय जोंफोर थांसै बाय जेबो थाल गैयाहाय मायो थांसै नामा नोंसोरो थांसैथ' र' दहायनिफ्रायनो गाखोबगासिनो गावहा खोनानानै थाङा मबाइलावनो रायज्लायबाय थायोबा अबाव खोनागोन दे आयै नोङो सोरजों एथ'ग्राब रायज्लायबाय थायोलै लोगोजों रायज्लायोलै आइ दे जोंफोर थांसै ओंखाम ओंख्रि संना दोनजोब जोंफोरना एसे गोबाव जागोन फैनायावनो ओजों बाहेरायावबो दिनै जेबो जाना फैया जोङो माने बाहेरायाव जाबाय थाबा उदैफोरा गाज्रि जायोना मैयाबो जाना फैबायना बाहेरायाव उदैयानो बोरैबा मोनदोंमोन आं दिनै जेबो जाथ'ला दे होमबा थांसै जों आयै नोंनोबो मायबा लाबोनांगौ नामा आंनो नांलाया दे जेबो आयै नों मेथाइ जागोनबा नोंनो मेथाइ लाबोगोन दे नांलाया दे आइ थांसै नानि हेलौ थांबाय र' बिसोरो होमबा दिनै न'आव नों हारसिं औ थांनो हामदोंमोन होमबा माबा माहुदा नोंबोदि नों दा रावबो गैयाव फैबाथाय आंखौदि मा सानगोन ओरैनोसो थांगोन आरो सानबालाय सानथोंसै ओरैनोबाबोथ' आं नोंखौ लाबोखासिगोन ओमफ्राय मालासो फैगोन सानदों फैदोलै थाबावनि साननैसो ओमफ्राय माहुला आं नोंजों थांबाथाय फिसाजोखौबो लांफागोन नों जेबो मोनाथ' लाबो जेबो नङा अनज्लायनानै थागोन आरोलै नोंनि फिसाजो माने आंनिबो फिसाजो दे नोङो बे साननैसोखौ मेगन मिजिना थाथारदो दिनै आंहाबो न'आव हारसिंना रावबो गैया बिनिखायनो माने आं फैजानो लुबैदोंमोन थाबैनो नोंखौ मिथिगौ आंबो नाथाय आङो थाबावनि थांगोन ना बे बोसोरावनो थांगोन नों टेनसन लानाङा मानोथ' फैया होमबा माने आं साननैसो थाबावनो लुबैदों आरो आङो दालिमाबोनो खिन्थायाखैयानो नोंजों आंजों दि गोसथोलायो आं दि नोंजों थांनो ओंखारदों होननानै जेनेबा रायज्लायनायखौथ' मिथिगौ गोसथोलायो होननाबो मिथिगौ खोमा थेवब्लाबो दि आं नोंजों थांगोन बेखौ मिथियाना बियो खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय नोंसा नानिखौ अनसोयोना बिराद अनो मिथिगौ ना बिनि थाखायथ' आं साननैसो थाबावनो सानदों मानो होनबा आंनि फिसाजोखौ बे दालिमाबुआ गावनि फिसाजो बायदि अनथारोना बेसोरि नानिखौ लांबा खम हास्रिसि मोनगोन बियो दरसिसिनो थेवब्लाबो आरो उफाय गैयाना आंबो हाबा जानांगौ आइसो होनना गाबज्रिबावो जोंहा नानिया दालिमाबुखौ आंखौबो रुवाथि बायसिखौनो साना बियो गावनि बिनानाव बायसिसो सानो खामानिफोरखौ मावनो होयो देनाय थेवब्लाबो माने बिनानाव बायसियानो अनो आरो दे भाग्य मोजां नोंहानो थेवब्लाबो दा उफाय गैया हाबाखौथ' जाखानांगोन ना औ नोङो इयुननि खोथाखौबोथ' साननांगोन ना नङाबा मोनसे खामानि माव जुदि नोंसा दालिमाबुआ नानिखौ अनोबा बेखौ गारबो ओहो माहुला आङो नानिखौ नागारना थांनो हानाय नङा बेनि थाखायसो आंबो बेखौ लांफानो नागिरदों नों मा नानिखौ थांजानो बायो नामा माहुला नों सैथो खोथा बुंनाय आं जेबो मोना माने नोंसा दालिमा अनो होननायखाय अनो अननाया थेवब्लाबोथ' असे बिमाया आंसोना बेथ' नङाना हाजारबाबो असे बिमा बायदि रावबो जानो हाया लांगोन आं नानिखौ लांफागोन आरो आं नानिनि अनगा थानो हानाय नङा दे जागोन दे लाबफाबानो जाबाय आंहा जेबो माबा गैया आंहालाय अनसै होननायखायसो अनो अननाया थेवब्लाबो हाजारबाबो गावनि असे बिमा बायदि जायाना बे खोथायाथ' नंगौ
माबायदि थागोनबा नोंसोर फैबाथायबा नोंसोरथ' बेसेबा बोसोर थाबाय न'? औ 10 बोसोरानो जाबाय। अ दे होमबाना उनाव रायज्लायगोन आं ओंखाम संना दोननि र'। बिसोरो फैनानै ओंखाम नागिरगोन ना बाहेरावबो जेबो जायानो मैयाबो जाना फैदोंमोन उदै गाज्रि जादोंनो। दे होमबालाय उनाव फन खालाम। दे। साला एसेबां मोजाङै बेरायनो थांबाय मुदासो गाज्रि जाना फैबायलै आंनिया। सोरखौबा लोगो मोननांगौ सोरखौबासो लोगो मोनना फैबाय। खुजाथ्रा साला सिखाव मानसिखौसो लोगो मोनदोंलै थै। बै फापि हिनजावा मा खालामनो थांनायमोन बेयाव? बेनोथ' आंबो नोंनि एक्स हिनजावखौ लोगो मोनगोन होननानै सानथाराखैमोन। गोसोआनो बिराद गेसाव बिराद गाज्रिथार बिनिया। औ आंबो एसे हमदांनो हादों। बियासो नोंनि फारसे माबा माबि लागायना होलायदों आंखौ फैनो गोनाङाव। नों मालाय गाज्रिनो नों मालाय आंखौ बोसोरसे बा बोसोरनि उनाव नागारगोननो गुबुन सोरखौबा लाबावगोननो बिदि होननानै। ए नोंखौ बिदिसो लागायना होबावदों बियो साला गोसो गेसावा। उन्दिसो बियो गावगायानो लफिया सिखाव एक नाम्बारि। पुर्निमा नों मा बिनि बाथ्राफोरखौ फोथायदों नामा? फोथायाखैलै आङो। 1%बो फोथायनाङा मोनथिगौ ना पुर्निमा? मालाबाफोर नोंखौ लोगो मोनबावनोबो हानाय बियो। बिनि मोनसे बाथ्रा लानाङा एकदम मिसलिया एकदम थगाय सलिथार बियो। खेबसेनि थाखाय बियो बासिबाय बेबो नों थानायखाय। एबार खिन्थु आं नागारनायाव गैया बेखौ। थांना थां सोबानानै एकदम बिरफागोन आं बेखौ। गावगायानो मोजां नङालै इसेबो मोजां नंखाया। मोजां मोनबा आंलाय बेखौलाय मानो नागारगौमोन दे। नों बिनि खोथायाव मालाबाबो गोजाव नाङा दे सना। एक नाम्बारि गाज्रि बियो। आं सानाखैमोनलै बेखौ लोगो मोनगोन होननानै नङाबा आं थैनोबो थाङामोन। बिनि मोखांखौ नायनोनो बायो आं। दे जेबो नंला दे सानबाय थानाङा। सानबाथाय खर'फ्रासो गाज्रि जायो। बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय खर' गाज्रि खालामनानै जेबो लाब गैया। आरो आं नोंखौ फोथायखायो। आरो बियो बुंदोंमोन ना सासेजों सानैजों अहाया होननानै। गावगाया मोजां मोनबा आं बेजों मानो मोजाङै संसार जानाङामोन दे। गावगायानो गाज्रि सिखाव। गावगायानो गावगायनि संसारखौ सिफायना लानानै धंस' खालामना लानानै उल्था आंखौसो दाय होबावो। मा जातनि मानसि बेफोरो आं हमनानै मोना। ओरैबायदि माने आंनिया सनि ग्रह सोलिबाय दंमोन ना बे सासे मानसिखौ लोगोखौनो मोननायामोन आं। ओरैबायदि साहस नोंखौसो आंनि फारसे गाज्रि गाज्रि लागायना होबावदों बियो। बेनोथ' आंबो आसुरित मोनदों। बियासो आंखौ बोरै लागायना होदों नोंनि फारसे। थेवब्लाबो आं फोथायखायाखै थां। बेखौ आं नुनाय लोगो लोगोनो सिनायखादों गाज्रि होननानै। बोरैबा खामानियानो। मोजां नङा बियो लफियासो सिखावसो बियो गेसाव गोसोआनो। सोरबाखि बेफोरबायदि मानसिजों संसार जाबाय थानो हायो? हाया रावबो। सोरबाफोर बेखौ लांबाथाय फस्थायगोनलै आंनिबा। फस्थायखागोन आरो बोरैबा दाउ बिमा खामानियानो रांखिनिथार। औ रांखिनिथर' एकदम। दे जेबो नङा दे सानबाय थानाङा बेखौनो। नों खायसोलै बुजिदों मोनथिगौ ना। नङाबा बिनि खोथाखौ इसेबाबो लागौमोन। नोंनि जायगायाव सोरबा बेलेग हिनजाव जानायमोनबा। ओरैबायदि नंखाय खोथा लागायना होदोंना बियो मोनसेबो नङा। थौ ओंखाम जाहैनोसै। बेफोरखौ सानबाय थानाङा तिल्लु। आरो नों जुदि मालाबाफोर लोगो मोनबा बिनिथिंजाय नायनाङानो। बियो माथो होबाबो माथो होनाङा। लाब गैया बेफोरबायदि मानसिजों खुगा नांनानै। जेबो केयार खालामनाङा बेफोरबायदि मानसिखौ। औ एबार लोगो मोनबा आं बेखौ माथो होबाबो होआ। खिन्थु मायबा मोनसे बुंना लाबाना सेसखासो बियो। नाङा मायबा मोनसे बुंबाबो नोङो बिनिथिंजाय नायनो नाङा। डाइरेक्ट नोङो बेखौ इगनर खालामखा। नङाबा रागावनो बेखौ नोङो बुफ्लांबा उनाव आरो केस होबा। है गिनाङालै नोङो गिनाङा। जेबो केस होनो हाया बियो। थेवब्लाबो नों बिजों जेबो खुगा नांनांला दे। दे जागोन दे जागोन। आइखौ दिनै फन खालामनो र' साल्ला। जेब्ला आंखौ आइया हरदोंमोन आं गाबै गाबै थांदोंमोन। दिनैथ' आं आइनो मिनि फन हरगोन। हाजार रायबाबो मिनिबायानो थागोन आं। मानो होनबा आंहा जिउआव जेबो दुखुआनो गैला। अनसुमा को मिल गया और दुनिया में क्या मिलना चाहिए हाय। मुझे सिर्फ अनसुमा ही चाहिए हाय। हेलौ आयै। ओइ बै थालि साला खर' गाज्रि। नोंसोर साला मा खामानि मावखो हो? लासिंसिंनो लाजिनाय गैया नोंसोरो? अनसुमाजों नोंजों हाबा जाबायनो माथो हा? मा खोनादों आं बेफोरखौ? हा नंमारगौ ना मायो? हा नङाबा ओरैनो खोनागौमोन नामा? औ आंजों अनसुमाजों हाबा जाबाय। ओइ सैमा गथ'फोर साला नोंसोर लाजिया हा? आरो बै अनसुमा दामब्रायाबो हा बिमानैखौनो हाबा खालामदों। नोंसोर सानैया साला बिदिसो ओंखारहैबाय हा? बिदि सानाखैमोनलै आं नोंसोरखौ। मानो बिदि खामानि मावगोन नोंसोरो? इसेबो लाजिनाय गैया। आंहासो बेसेबा लाजिनाय मोनदों मिथिगौ ना? गामियावबो खोनाजोब्बाय मानसिफोरा आंनि गन्थंखौसो हास'जोब्बाय। मान सनमान गासैखौबो जाजोबहोबाय। गामियाव ओंखारनो लाजियो आं मिथिगौ ना? फस्थायदों आयै हा? नों दिनै फस्थायदों? आंबोथ' बै दिनखालि फस्थायदोंमोन ना।
जेब्ला नोङो रामुसिंजों आंखौ जबरदस्ति हाबा हरदोंमोन सासे 50 बोसोरनि बोराइजों आंखौ हाबा हरदोंमोन नोङो बै समावदि आं माबासि मोनदोंमोन आंसो मोनथिगौ नाथाय नोङो आंखौ बुजियासै आंखौ नोङो बै समाव बुजिनाय मोनबा दिनै आं बिदि जानाय नङामोन नोंनियाबो होमबाना मान सनमान थानाय नङामोन नों आंखौ मानो बुजियासै आयै सासे बिमा जानानै नों आंनि फिलिंसखौ मानो बुजियाखैमोन बे थग्रा बोराइजों सोरबा फैसा थाबायानो दे आरो बयनिबो गोसोआ बेफोरबायदि नङा जे फैसा थाखा बिल्डिं थाबानो दि बोराइजों हाबा जागोन बयनिबो गोसोआ बेफोरबायदि नङाथ' औ आजिखालि सिख्लाफोरा गोबाङानो थांग्रा जाबाय फैसा थाखा नुबानो बोराइजों हाबा जायो नाथाय आं बेफोरबायदि नङा बयनिबो गोसोआ बेफोरबायदि जाजोबा आयै औ रामुसिंहा लाखपति कररपतिमोन नाथाय आंनो एथ'ग्राब फैसा मानो नांगौ फैसानि थाखाय बोराइजों नोङो हाबा हरदोंमोन आंखौ औ गोरोन्थिया जाया नङा जादों जोंफोरनिया अनसुमा आरो आंनिया नाथाय माथो खालामबावनो अनसुमानि अनगा आंनि फिलिंसखौ रावबोआनो बुजियामोन नोंबो बुजियामोन बिमा जालायनानै दासो लाजिनाय मोनदों ना हा आयै आं थांनाय टाइमाव आगोलनो बुंखादोंमोन आङो रामुसिं बोराइजों मालाबाबो खुसि थानो हानाय नङा होननानै मिलायहैबायना दासो नुबायना गुबुना गुबुन नाथाय आं गुबुन आं लभिया नङा लागिबा आङो हाबाखौनो जायामोन ना आयै रुवाथि थानानै जाहोगौमोन आं नोंनो आरामसे जाहोबाय थागौमोन नाथाय नों आंखौ बेफोरबायदि बोराइ मांग्रांजों हाबा हरनाङामोन दिनै नोङो आंखौ जबरदस्ति बोराइ मांग्रांजों हाबा हरनानै दिनै मा दिन नुखो हा मा दिन नुखो नों बिराद मोजां बाथ्रा बुंनाय बायदि मोनदों आरोना खोनासं गांजेमा गोसोम रानि नोङो बिमाखौ दुखु होनानै मान सनमान थांहोनानै बिराद खुसि मोनदों आरोना मिनि हाले हाले रायज्लायलांदों माबायदि पापि फिसा खांखौ आङो दिनै बिमानि दुखुआव नों मिनिनो फैदों मान सनमान गासिखौबो थांजोबहोखांनायनि उनाव नों आरो आंजों बिदिसो रायज्लायबावदों मिनि हाले हाले आयै मानो बुजिया आं बाथ्राखौ एसेबां बुजायो थेवब्लाबो बुजिया माथो नोंलाय आयै नों आंनि खुसिखौ एसेबो नागिरा ना मायो नोंनि खुसिनि थाखायथ' आं नोंखौ मोजां न'खराव हाबा हरदोंमोन पापि आंनि खुसिनि थाखाय बै बोराइजों आं बोरै खुसियै थानो हागौ हो आयै नों हागौमोन आरो नाथाय आं हाया आंनि गोसोआ नोंसिनि बायदि नङा होनबायना आं दासो 23 बोसोर आरो बियो जाबाय 50 बोसोरनि बारायलांबाय बेफोरबायदि जायो नामा सोरबा हायो नामा हागौ फैसानि लभियाफोरा नाथाय आं फैसानि लभिया नङा बेनिखायनो आं हाया दिनै नोङो आंखौ ओरैबायदि दुखु होबाय ओरैबायदि मान सनमान थांजोबहोबाय रामुसिं बिजामादैजोंबो जेसेबा रायजाबाय आं रायजाखागोन नोंलाय आंखौलाय मानोथो एसेबां जबरदस्ति हाबा हरनायमोन बिराद खुसि आरोना नोङो औ आं दिनै जोबोद खुसि जोबोद माने आंनो दा बे बुहुमाव जेबो नांला अनसुमाखौ मोनबाय आरो सोरखौ नांबावगौ जोबोद खुसि आं दिनै जोबोद खुसि नोंनि बे खुसिया बारा दिन थानाय नङा नों खोनासंना ला नों नायबाय था ओरैबायदि फस्थायगोन नोङो सानसे बे बाथ्राखौ हले गोसोआव लाखि दे बिमानि बाथ्राखौ नों गोसोआव लाखि आयै नों माबायदि बिमालै आंनि फिलिंसखौ मानो एसेबो बुजिया मोजांसो साननांगौ नाथाय नों आंखौ बिदि सावहोबावदों दिनै नोङो बिमाखौ ओरैबायदि दुखु होबाय आंनि खुगानिफ्राय मोजां राव ओंखारला नोंनि थाखाय सानसेबो मोजां राव ओंखारला आं बुंदोंना फस्थायगोन नों सानसे फस्थायगोन नायबाय था नोंनि बे खुसिया बारा बोसोर जोरनाय नङाथ' हागौबा दानो मिनिना ला जासोना ला नाथाय बे खुसिया बारा बोसोर जोरनाय नङा बेखौ गोसोआव लाखि ओरैबायदि फस्थायगोन सानसे सिथा दोन बाल आया माबायसै सावसो होगारबाय आंखौ मानो बिदि नोङो आयै आंनि खुसिखौ मानो नागिरा नोङो खालि फैसा थाखा बेखौल' सानबा जायो नामा रामुसिं बोराइजों एसेबो गोसोआनो गोरोबाबा आं बेजों बोरै संसार जानो बेखौ मानो बुजिया बयनिबो गोसोआ समान जायालै आयै आं बैफोरबायदि सिख्ला बायदि नङा फैसानि थाखाय बोराइफोरजों हाबा जाग्रा आंनो नांगौ सेंग्रा हौवा अनसुमा बायसि दाथ' अनसुमाखौ मोनबायानो देनाय थेवब्लाबोथ' आं बेखौ मोनामोन थाबिस गाननायनि थाखायसो आङो मिथिगौना अनसुमाया जुदि आंखौ मालाबाफोर नागारना थाङोबा मा जागोन आंहा आरो थाबिसा जुदि मेट थाङोबा मा जागोन ओरैनोथ' अजाया मेट थाङा होनना बुंदोंमोन बुंनाया मात्र खोमानोल' नाङा होनना बुंदोंमोन मालाबाफोर जुदि गोमायोबा मा जागोन देनाय मा जागोन माने आं आरो थाबिस मोनसे लायनो थांबावनांगोन नङाबा आंखौ अनसुमाया नागारनानै थांगोन एसेबो बुजिया बाल आया माबायसि बै बोराइखौ आंनो नाङा आं बेनि खाथियावनो जिरायनो हाया आरो बाल बोराया एकदम गोसो गाज्रिथार खालि उन्दुनोल' नागिरो आंजों
मुगैयो आं बारले थुग्रा बोरायफोरजों उन्दुनो। आयै नों आंखौ बिदि सावहोनाङामोन ना। आंबो खुसियै थानो लुबैयो। सफैबाय आङो। अनसुमा नों सफैबाय? दिनै नों थाब सफैबाय? आङो दिनै खर' सादों होननानै थगायनानै फैदों नोंखौ गोसोखांनानै। नंगौ नामा सना? आंबो नोंखौ जोबोद मिस खालामदोंमोन। सना, आं दानि आइजों रायज्लायदोंमोन। आइया आंखौ सावसो होदों। मा? साव होदों? मा खालि साव होनायल' नामा बिसोरनिहा? अनसुमा, नों आंखौ मालाबाबो नागारना थांनाङा दे। आंलाय मानो नोंखौ नागारना थांनो सना? आं मानो नागारना थांनो नों बुंनाय? आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो आंसो मिथिगौ। नोंनि अनगा आं थांना थानोबो हाया। दाबो आं नोंखौ गोसोखांबाय थानायखाय थगायनानै फैदों। थेवब्लाबो गिनाय मोनो आङो। गिनाङालै सना, आंसो नोंखौ गियो मिथिगौ ना? नों जुदि आंखौ मालाबाफोर नागारना थाङोबा आंहा मा जागोन? आं मालाबाबो नागारना थाङालै नोंखौ सना। नोंनि थाखायनो आं रामुसिनखौ नागारनानै फैदों। औ सना, फोथायो आं नोंखौ। नोंदि आंखौ मालाबाबो नागारना थांनाय नङा होननानै। नोंबो आंखौ फोथाय सना। आंथ' नोंखौ थैबाबो नागारना थाङा। लागिबा आं थैगोन। थैनायनि नाम लानाङा नों सना। बेफोरखौ खुगायावनो लाबोनाङा। जागोन दे सना। आंखौ रावबो बुजिया। नोंनि अनगा रावबो बुजिमारा आंखौ सना। आंनि असे बिमायाबो आंनि फिलिंसखौ बुजिया। नों गैयामोनबादि आंहा बे जिउआव मा जागौमोन? बै बोरायजोंनो संसार जानांगौमोन खोमा। लाइफआनो धंस जागौमोन आंनिया। बेफोर खोथाखौ साननानै गोसोखौ गाज्रि दा खालाम सना। थेवब्लाबो गोसोखांबाथाय एकदम बोरैबा मोनथारो। आइयाबो आंखौसो सावहोदों नुदोंना? नाङालै, बेफोर सावा नाङा। आजिखालि जुगाव रावबो साव होनायानो नांला। नांमारा न'? नाङाथ' नों टेनसन लानाङा। आं नोंजोंनो दंफायोना। आं थानायाव नों जेबो गिनाङा। थैजासिम आं नोंजोंनो संसार जालांगोन। नोंखौदि आं गारगोन बेखौथ' आं सिमाङावबो साना। आरो सना, नोंबो साननाङा आंखौ। आं दि नोंखौ मालाबा नागारना थांगोन होननानै। बेफोर बाथ्राखौलाय नों थाबिसनि जुरावसो बुंदों। थाबिसआ जुदि गोमाना होबा नों आंखौ दानो नोफोरसो खालामगोन। लोगो लोगोनो नागारना थांखागोन। नाथाय आंबो थाबिसखौ गोमानो होआ मालाबाबो। आरो गोमाबाबो बायसेन्स आं लोगो लायफिनगोन।